हाय लोगोफोर खुलुमबाय गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान ब्लग लानानै फैलायबाय स' नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम मा जादों रेक्स मा अबेयाव थांनो लिंदों दा बेरायनोसो लिंदों खोमा आसोला बेरायहैयाहाय दासो बेरायहैला अबेयाव थांनो नोङो एकसो अब्बा थांनो लिंगासिनो दं बे बेरायनो लिंदों ना मादोंथाय अबे थांनो अबेयाव मेला बल जालायखो जायाखैना मेलायानो जायाखैना ए थगायदोंसोबा नोंखौ सनालिया ओंखाम जायाखैमोन नालाय दहायो ले आयै आंनि गस्लाखौ लेथ्रा खालामजोबनानै होजोब्बाय होरो मा जाखोथाय बियो मा जादों मा अबेयाव थांनो अबेयाव नुदों अबेयाव मा लायनो अबेयाव बबावबा थांनो लिंगासिनो होरो रुथा हामा आंखौ गाग्लिनानै होजोब्बाय बियो गोन्दा खालामजोब्बाय नै गाज्रिया मा जादों रेक्सा सिट दे रेक्स सिट गजब बेइज्जती है वाह जिरायबावा मा केसरामि बिलाय सिट रेक्सा सिट यस गुड बय दे वाह हेन्डशेक होलायथारदों हनै मालाय सानैजों आइयो मा जादों मा आइया मबाइल सबाइल गाख्लायना होजोबसै मा जादों आसलथे मा जामारदों नोंहा अबेयाव थांनो अबेयाव आरो आं थाङा जेरावबो अबेयाव बायहेरायाव थांनो होनदों बायहेरायाव बायहेरायावसो थांनो लेंगासिनो दं नै आसोल आंखौहाय आं बायहेरायाव थांनोनो बादों नै गोजानाव थाङा सैमा दङ फैदा ओइ था न'आव था चलो न'आव कই যাই মা না কিছু করে না था न'आव ওই বাচ্চা দেখলে এরকমই করে था न'आव मा अबे थांनो गाज्रि जाथारदों बियो मानो मानसिनाव गाखोनांगौ नोंलाय जाम्बा आगैसोना गियोना आगैया लामायाव बेरायनो लेंबोबाय गावहा दाना मानसि नुनानै गाखोयोसो उन्दैफोर नुबाथाय फुरा माबाखायो सिजोन बेयावनो जायियावनो जिरायगोन जोंनि गेटआवनो नै बैयावहाय बिल्डिं लुगासिनो दङ खामानि सोलिगासिनो दं थाङा फैदा बेयावनो गेले गोजानाव था गेलेदो सानजों गेलेबाय था सानजों थाङा फैदा बायहेरायाव फैनो होननानै नुदों मा खालामफैदों जोंनि गेटआवनो जिरायनानै थाबाय लोगोफोर मा खालामनो बरिं ना बेयावनो दसे जिरायथ'नोसै बार जानोसै दसे बेयावनो नै दागाखो सनालि गोलैगोन गेटखौ बन्दसो खालामसै नङा फैदा जल्दि फैदा कम जल्दि फैदो ओंखार दहाय सानाव ओंखाम जायो आं ओंखामसो उखैबाय लोगोफोर ओंखाम एसे जाना लागासै आं स' लोगोफोर ओंखाम एसे जाना लागासै आङो आं दहाय सानाव ओंखाम जायाखैमोन नालाय खुमब्राजों अमा बेदरमोन लोगोफोर आं मानि नानिजोंहाय सनालिजों केक जाफादोंमोन ओमफ्राय ओंखामखौ उखैनाय मोनाखैमोन ओंखायनो जायाखैमोन आङो जाना लानोसै होनबा दा आं नों दहाय सानाव केक जाफादोंमोन ना ओंखायनो ओंखामखौ उखैयाखैमोन होनदां मादै लाबोनाय केकखौ जादोंमोन ना सानजों बावबाय नामा बावबाय
Capital letter bestie deh. Beku lihat deh. Beku lihat kang ba 1 2 3 lihat deh. 1 2 3 Oh. 1 2 3 rồi đấy. Habis ông mới làm hình chocolate ôm được trên đó. Mày bấm đúng mình thì bấm đúng mình. Anh thấy không? Ở đây best bụng đi khát chưa? Sao đúng mình. Được. Rồi bà tính hình cho giống đúng mình làm được. Ăn rồi tính mình là bà có theo bữa có xong này. Mình đây. Rồi tính là nó xin nè. Theo bữa có sắp được nè. Kelas sudah sudah kelas. Notis sudah kita akan kelas sudah. Ini exam sebanyak. Ini exam sebanyak kelas sudah gaban ini. Gaban berada dong. Soalnya mana exam sebanyak. Ini play. Gaban ini play. Gaban ini play. Kelas istirahat sana deh. Exam mana? Ada kerja mana hari? Mama pilih ini. Baik. Baik. Triangle kau 5 lên ra vậy, 4 lên ra vậy triangle. Nama apa nih triangle kau? Simbol hidup. Apa? Apa? Ini 1 2 3 lihat saya. Ini 1 2 3 lihat sini. Ini 1 2 3 sama mana? Baik kau sudah ambil dah. Bukan hal. Bukan hal. Kan sudah. Baca deh bagus saya. Babi bola besok. Babi paling hal. Besok oh paling hal. Sudah. Mana hidup di sini? Sampai? Hidup mana hidup? Bukan mana? Dia main kata? Sekolah kata? Ada main? Dia lagu berapa? Kamu jangan disuruh ada sini teman-teman. 네, मोनाबाय आरो लोगोफोर आङो एसे फुजा खालामनि दिनै समबार नालाय एसे मन्दिरावहाय फुजा होना लाग्रोनि र' होमबा लोगोफोर लोगोफोर आङो फुजाखौ होखांबाय लोगोफोर दानियाबा ओंखाम ओंख्रि संसिगोन आरो लोगोफोर लेखांबाय नोङो सनालिनि लेखा लिरनायखौ नायनि र' लोगोफोर सनालि मुसाहारि लिरनो थिननाया बोरै माथो लिरासै लिरदो एबिसिडि लिरदो इयावहाय दे एफा जाब जाब लिरनाय नोंलाय डिखौबो फिबायदिसो लिरदों ए बि सि डि इ एफ जि एच आइ जे के एल एम एन अ पि किउ आर एस टि इउ भि एक्स वाइ जेड जादों ओमफ्राय बिहियाबो माबा वाइ बायदिसो जादों नै बियो मोजां जायाखै बे डियाबो फि बायदिसो जादों दे मोजाङै लिरफिन दे खुगा सानैजों दावराव हारला टेबोल सिङाव साफैबाय दां सासेया ओइ जाम्बा नोंसोर नुनै गोलैगोन सानैबो गोलैगोन फाल्थु खालामबाय थायो सालाफ्रा दलर जाना गोलैगोन सानैबो नुदों होसोनानै मा जादों नोंसोर सानैजों मा जादों लोरखा द्राय उदै गाज्रि जाना मोजां जाबाय जेनेबा सानैजों बुलायलायगासिनो दं ओमफ्राय खारदावलायगासिनो रागा जोंदों आवलाय जानानै सनालिखौ होनलायलायनायखौ नुवाखै नै गैलानो सनालि दिदियानो रागा जोंबाय थांबाय नै गाब थांबाय
Kuna thằng ba xuống nó liệp ơ, bà ba rek sao? Đột ra phẳng thế sao vậy? Nước mà anh thích cô đây nè. Này ngừng lại. Thằng ba ra cái thằngนั้นchết rồi nè cô. Sonali, Pida, Sonali Pida. Ayah. Sonali. Pida. Ơi là Sonali treo vậy nè. Pida, mà 비시너요 가크는 능에 가크도 능에 비시네요. 여직시. 그런 다른 미신이야 뭐가 그럼? 비어 잠바야. 그런 다른 비시노 가크도 능래 능에 잠바. 가그는 동동 저 부탁해. A few moments later. Này bữa nay cứ rằng đừng nổ sai đường. क्या बोला तूने? Cứ rằng đừng ra nè. Hả? Đừng đã. Đừng cái này cái đó. Pura malah war sai gasih nah. Kayak gezang dulu mana. Mudah mah gelem deh. Dah? Actually bữa nay nak kayak pistol geli जादों आरो इदिखौ माने स्टर राखेब ना मा होनो ओमफ्राय नैबे थुरिना थाराय बेजों हांबालायनो मोजां जायो बिमा गुरुआ फोरोंहरदों जोंनि बिमाया नायसे मोजां जायोना जाया मोजां मोनदोंना बे एसे मोजां जादों जानायालाय सिगांनिफ्राय मोजांसिन जादों आरो बेफोरो माने पिस्तलजों बुलायलायोमोन आरो बे आखाया ओमफ्राय नै दा मोजां जादों इथरावबो जायामोनब्रा एसे जिखुनु जाया एसेथ' ओरै बुगा जायामोन बेखायनो पिस्तल खायबा दालाय माबा ओंखारलायोमोन ना एसे बुगानो सिथर माइसुं बायदि सिथर आखाइब्रा बिदिमोन ओमफ्राय नैबे थुरिनि खफ'आ हाबनानैहाय आखाया नै गोजा जालायलायबाय आरो नै बिनि माबायाहाय नांजोब्बाय बेवहाय बेजोंनो हामलांसिगोन बे दाख्लै न'आव थांनायावनो लाबोनायमोन आरो नै रानजोबलायबाय जिनिसाहाय जा मोजांखौनो ओंखारदों बै जोंनियावबो मोनगोन ना बे ओइथिंजाय नागिरहैनांगौ आं थांलाबायनो बायोलै जायगाया बारा मोजां नङा नालाय ओंखायनो थांनो बायो आं ससान खाथि नालाय लोगोफोर गोथैसालि माने बे दैमा जिङावहाय गोथैयारि सावहैयोना बेखायनो थांनो गियो आं बोरैबानो खिन्थु बिथिंजायनो दङ दाबो कमप्लिट जायाखै नालाय सिङाव जायगा गैयाना बेखायनो जायगा थाबालाय सिङाव सावगोन ओमफ्राय जायगा गैयाबा गैलालै नै जाबाय दे दा माबासै माबाया गैलाना नै अरखिया आं इयाव सावनानै बेनि अरखिखौ बोखांनानै होदों गाहायाव सुवाबा इनिफ्राय गोजौआव हासुं सुबा जायो नामा अरखिया गैला बेखायनो जोंला बारा नाङै आंसिनि एफा गोजौनिफ्राय सुयोलाय एसे गाहायनिफ्राय सुबासो नांगोन दां जाबाय दे ओमफ्राय दा गाहायाव सुना उखुन्दै गुबाय दा ओमफ्राय हांखौसो ल'सनो मेंग्रुरु एफा गोजौनिफ्राय सुयो जा मोजां नुयोना नै बिदि दुहा ओंखारनायखौ उखुन्दैया नै वाव उखुन्दैया जा बरियासो ओंखारखादों नै लोगोफोर आंनाव साफैजोब्बाय ओमफ्राय उखुन्दैया बाराना आदै थाम्फै अरबाय आंखौ सालाखौ थाम्फैया बिरगारलांबायसो बोरैबा खफ'खौहाय मोजां फैनाय नुदों लाइटखौहाय उखुन्दैखौ फ्र बारबो बारदोंना थान्दा जाहांबाय बोथोराबो लोगोफोर जासिगोन दे ना बे जोब्बानो दाम मोनबासो दे जाबाय एबार आं दै गुदुं फुदुंहैनोसै दै गुदुं देखसु इलाय आखर गाज्रिया नुदों दैखरावसो अबावबासो थांलागासिनो दङ बेयो अबाव थाङा नोङो अबाव थाङा अबेयाव थांनाय नोंलाय हा अबाव थांनाय फालथु खोन्दो रायजादों नालाय उन्दुनानै थाहैबाय बे आंना केमेरायानो मोजां नुवा लोगोफोर नै मोनायावहाय एकदम बोरैबा फ्रि नुजोबो आंना आसुगुरानो नैबे जबाय दहायो थबस्र' हास'नांबाय उपाय गैया बे टेबोलाव सौज्रावबाय थायो आं मालाबा आसियानो थैसिगोनसो ओंखाम जाग्रा टेबोलाव
आरो बे टेबोला एसे हाख्र' ना बे रेक्सानो अरखा सेस खालामजोब्बाय बावनो नांनानै एकदम मानसिफोरानो थाल्लानो गावलाबदों रुको जरा सबर करो नै रेक्सा नैबे बिस्कुटखौ नुनानै नैबे थुलाव सौद्रावलायबाय ग्रांनो नोंबो जानो नामा रेक्स जासुला गोजाजोब नोंसोरो गासिबो जासुला नुदों बिस्कुट जानो जमगासिनो नायुम जासुलाया बिस्कुट जानो हो मिरि बिस्कुट नै फुङावहाय साहाजों जानो आं पेकेट लाबोनानै फैदोंमोन बेखौनो मोनसेल' लाय बेसेबां नांगौ लाखिखादों न' आं लांसै ओमफ्राय बेखौ दोनैसै आङो आं दै गुदुं फुदुंहैनोथ' हे भगवान बेनो मोनसे होदो जाबाय दा हाय इमान बुरजा जासुलाफ्रा नुदों बेहाबो जमगासिनो दङ जानायखौबा हंलाया आरो बेहाबो केस साबखांलायनानै जाबावबाय हंला मेदाया